e se bo bangong bang e se bang ko ge lo lao ge lao do ra do đừng ong đừng ra đừng ăn bơ ăn bơ ha Hora masih bang mandel so ese bo mo asara bulan betul bagi bisong padang menasai tahun nadro dari jam botol mudang abad ni sakar asin kadin mesan botol tapi mo sepal ini dalai agun pusaya gian menga kena ayo alhamdulillah Kebang beram ke, nak tebe model resolusi. Orang kerja kerja mana yang dia, mana semua model kerana seorang mana kau berbana untuk sini. Orang batra punya sikanana orang cina hol baik. Gajah tu bol bagi sangkau nabai. Rasai sana buat. Gajah tangga. Serang gabang sandung bungai mencer garap. Assalamualaikum warahmatullahi wabarakatuh. Gotar jaga gauni garba gasani महिला सुस्रां सुबुं खालामना लाग्रो मालायखौ जल्दी करो बिबार फुंग्रिनि मेथाइ दंफांनि दाउ गराया देलाय मालाय जानानै बिरां खालामबाय द' दाननि लामा सैबाय सानसेयावनो मालिनि बारियाव गोलैबाय अन्थाइ नों बुख्रुबनांगोन अन्थाइ हाया होनब्ला गनाय नङा फंबाय मैना आसामा जोंनि समायना जोबनो गैयै कुलु भारतनिनो सान ओंखारग्रा रायजो सानजा दिगनि रायजो नागिरब्लाबो सान हर बेसेबां गोबां आसामनि बायदि आंनि मुङा मुस्रि खनसाय राभा आं दा हिरिम्बा बड' मिडियाम इंलिश स्कुलनि 2 थाखोआव फरायो आंनि रुनलुङा से दिनैनि फोरोंनायाव आंबो नुजाफैदों लोगोसे फोरोंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय खुलुमबाय आंनि मुङा रिमजिम बरदलै आंनि थाखोआ आंनि मुङा थरायना आसनि बाग्लारि आं हिरिम्बा बड' मिडियाम गेजेर खलब फरायसालिनि 8 थाखोआव फरायो आंनि रुनलुङा 10 लोगोसे गोजोननाय थाबाय दिनैनि फोरोंनायनि थाखाय खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि गनेश बसुमतारी खुलुमबाय आंनि मुङा देबराज बसुमतारी आंनि मुङा मुस्रि बिकास बड'लै आं दा आंनि मुङा समायना ब्रह्म आं 2 थाखोआव फरायो आंनि फरायसालिनि मुङा बारागुरि फरायसालि आंनि मुङा थरायना क्रिस्टिना हाज'वारि आं दा 2 थाखोआव फरायो आंनि फरायसालिनि मुङा बारागुरि गुदि फरायसालि दिनैनि फोरोंनायनि थाखाय खुलुमबाय आंनि मुङा थरायना बसुमतारी आंनि मुङा थरायना आं दा 3 थाखोआव फरायो आंनि रुनलुङा वानामि फरायसालिनि मुङा बारागुरि गुदि फरायसालि खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि गेरेमसा नार्जारि आं दा 3 थाखोआव फरायो आंनि फरायसालिनि मुङा बारागुरि गुदि फरायसालि आंनि रुनलुङा 2 आं दा लोगोसे फोरोंनायनि थाखाय मुस्रि दिपक ब्रह्म खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि दिपक ब्रह्म आं 5 थाखोआव फरायो आंनि फरायसालिनि मुङा बारागुरि गुदि फरायसालि मुङा मुस्रि सानसुमा बसुमतारी आं दा 5 थाखोआव फरायो आंनि फरायसालिनि मुङा दिनैनि फोरोंनाया आंबो दिनै नुजाथिफैदों लोगोसे नक्लाबा फोरोंनायनि थाखाय
आंनि मुङा थरेना बिदा बसुमतारी। आंनि फरायसालिनि मुङा बावरागुरि गुदि फरायसालि। आं दा 5 थाखोआव फरायो। आंनि फारि मुङा 3। आंनि गामिनि नामा लांदांफारा। जोंनि लांदांफारा रायन' क्लाबाव फोरोंनायाव आंबो दिनै नुजाथिफैदों। खुलुमबाय, आंनि मुङा थरेना पाराजिता राभा। आंनि फरायसालिनि मुङा बावरागुरि LP स्कुल।